दायो जों पेमेन्टखौ मोननानै फैबाय आरो ना माने इउटुबनि पेमेन्टआ हाबफैबाय आंना स' आं बेजों माबा मोनसे नङा माबा मोनसे लानानै फैखायो। दिनै जों बैग्रि जानो नागिरदों दै जोंहानाव बेयाव बैग्रि दं आरो ना बेनिफ्राय बेयाव थांनोबाथाय नैबे साइडनिफ्रायसो थांनांगोन बेजाय थांबाथाय माने फुख्रियाव डाइरेक्ट गोलैगोन आरो ना बेजे साइडनिफ्राय खननोबो मोननाय नङा जोंहानावल'सै दै बैग्रिया रावनावबो गैला बेनिफ्राय जोंहानावल' दं दा बैग्रिया। दिनै 24 मार्च दै बिनिफ्राय जों दा बैग्रि जानो नागिरदों आरो ना माने बे गोजौआव बैग्रि दं दै माने मानसिफोरना गैला जोंहानाल'सै आरो ना बैग्रिया जोंहा बेखौ जायाबो बिनिफ्राय गोबां मानसिफोरानो जोबजोब्बाय दै बयनाबो जोबजोब्बाय होनबाबो जायो खिन्थु जोंहाना दं आरो ना दासिमबो बैग्रिया स' जों दिनै बैग्रि जानो नागिरदों आरो ना न'आव ओरैनो थास्लायस्लाय गरमबो जादों नालाय बेनिखायनो जों बैग्रि जादोंसै होननानै माने सानैजों फैदो आरो ना दा सासे हेन नागिरदों दे हेनलाय फुख्रियाव लांगोन दे फुख्रियाव दै दं बैग्रिया गासैबो मोनजोब्बाय आरो ना माने गोथां गैया नै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय गासैबो गोमोन गोजा बेनिफ्राय बेफोरबायदि गोथां मोननाय नंला आरो ना दस्रानावथ' गैबावलासो बैग्रियानो बेखौ जों बारि खनायावसो जाहैगोन आरो ना माने तुरुलाबसो मानसिफोरानो बेनिखायनो जों बारियावसो जाहैगोन इन्टारेस्ट नांनायनि इसे माने ओरैनो सानदों माथिंथ' बेयाव ओरैनो आजिखालिथ' बिफां लाइफांफोराव माने दालाइफोराव बिलाइबो गैला नालाय स' बेफोरबायदि जिरायलाबायनो बायो बेनिखायनो बारि खना माने औवासिं गुदिफोराव थांनानै जाहैगोन आरो ना जों बेखौ दा जों बारि खनायावसो फैदों आरो ना बेनिफ्राय जोङो माने बेखौ बारि खनायाव जानायनि इन्टारेस्टआनो एसे आलादा माने खुला जायगायाव जानो मोननांगौ आरो ना मोजां नाङो बिदिब्ला माने दंफाङावथ' फांनैसो दंबावो माने बिफां सायाव फांनैसो बैग्रि दंबावो खाजोबाखै जोङो जाथाराखैमोन बे बोसोराव बैग्रिखौनो बारा जायाखै खिन्थु दिनैसो जानो गोसो जानानै आरो जोङो खालायबाय आरो ना माने देनानै जाथारदोंसै सम सम माने जानो लुगैबाथाय एसे एक्सट्रा लेभेलनि जानो लुगैखायो आरो ना जोंना बानलुखौबो माने गोथांखौ मोनदिया आरो ना जोङो गोरानखौसो मोननानै फैबाय माने नागिरनोबो रोंदिया नालाय दंमोन दंनायालाय बेनिफ्राय गोथां गैयामोन दै खिन्थु गोरानानो मोजां दंमोन आरो ना बेनिफ्राय जाहा थाहा लानानै फैबाय आङो बाथोन देबाय थानायावनो जानोसो गोसो जाखाबाय आरो ना डाइरेक्टनो माने जाबाथ' दाहालागै जाबायनोमोन आङो बैग्रिया थाइनैसोल' नङा दै माने एसे बुरजायानो दं आरो ना पकेटाव सोना लादों सासेया बेनिफ्राय बेयाव थाइब्रै थाइबाल' बेफोरबायदिल' दोनदों आरो ना साननो हागौ सोरबा सोरबा मा थाइनै थाइथामखौनो इसेबां बानलु संख्रि देलायलायनानै जादों होननानै नाथाय बैग्रियाथ' दङ पकेटाव सोना लादों बै सासेया माने देखायजोबाखै आरो ना बेयाव बेनिफ्राय जों जादोंसै जानायखौथ' आं देखायखायानो आं आगोलावनो बुंखादों आं जानायफोरखौ आङो देखायगोन खिन्थु आं गाव जानानै देखाया आरो ना बुस्थुफोरखौ माने एसे बोरैबा नांखायो लेभेलानो बेलेग आरो ना लेभेल माने एसे आलादा आरो ना माने नोंथांमोना बुजिबानो जाबाय आं मा बुंनो नागिरदों माने एसे आलादा जायो आरो ना बयनिफ्रायबो बयबो देखायनो हाया नालाय जानायखौ नोंसोरनिखि माने बैग्रि दंना गैला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुङोलाय माने दासिमहालागै बैग्रि दंना गैया नोंसोरनि जायगायाव जोंनावबोथ' गैला जोंहानावल'सै आरोना बैग्रिया बैग्रिखौथ' जाखांबाय आरो ना जोङो बेनिफ्राय 20थासो जाबाय आङो हाथायानो खैजोब्बाय बोरैबा नांलायलायदों आरो ना हाथायखौ थ' दा आङो माने आरो दा दसे थानानै दा लांनाव थानोसै माने आं मैया बुंदोंमोन ना आंनि माने सेकेन्ड चेनेलनि पेमेन्टआ हाबफैदों होननानै बेखौ आं खेबसे चेक खालामनानै नायगोन आरो ना आं मबाइलजोंबो चेक खालामनानै नायनो हागौमोन खिन्थु आंनि मबाइलाव दा गुगोल पे गैला आरो ना माने गुगोल पेनि गैयिनि जाहोना जादों जे दाखालि साननैसोनि आगोलाव आंनि माने एटिएम कार्डआ गोमादों दे बेनिफ्राय एटिएम कार्ड गोमानायनिफ्राय गुगोल पेआ इउज जानाया माने अफ जाना थाबाय आरो ना एटिएमखौ सोरबा मोननानै सेफायना होबाय नामाथाय बेनिखायनो माने गुगोल पेआ खामानि होला आंना बेनिखायनो आं दा चेक खालामनो थाखाय आं बेंकआव थानांगोन दिनै हाबाब्लाथाय 26 हाबहैनो हागौ आरो ना आंनि पेमेन्टआ बांसिन पेमेन्टआनो आंनि 26आव हाबो नाथाय दिनै 24 दिनैबो हाबनायनि खोथा आगोलाव आंनि मेन चेनेलाव 24आवनो हाबो आरो ना सम सम बेनिफ्राय आं हाबाबाथाय 26 आं मोनगोन आरो ना जिखि जाया आंनि बे आं आन्दाज दंखायो बै जोंनि गामि आरो ना बेनिफ्राय बै जे साइडआव जोंहानि दं बै जरावनो जोंहानि नङा बेनिफ्राय बेजाय गिदिंना फैनानै बेजाय आदिबासि गामि दं आरो ना बे आदिबासि गामि दायो आं फैसा चेक खालामनो फैबाय आरो ना बेनिफ्राय आङो सानदों दिनै हाबनाय नङा ना माबायदि मोनखादों थेवब्लाबो गोसोखौ सान्ति खालामनो थाखाय आं खेबसे चेक खालामना फैदोंसै आरो ना बेंकआव माने इउटुबनि फैसाखौ चेक खालामनो फैदों दै दहायनो बुंखादोंमोन आङो बेनिफ्राय जों दा लामा ससेयाव दङ बे सासेया बाइक सालायनो रोङा दै स्कुटिल' रोङो बेनिखायनो माने आङो
बाइक सायाव गाखोनानै भिडिअ बानायनोबो माने आङो सान्सखौनो मोनाखै आरोना माने रोङा नालाय बेयो सासेया स्कुटि रोङोनानै बिरादनो स्कुटिखौबो बिराद दाबायनो हायो आरोना बेनिखायनो माने आङो लाखिसो भिडिअखौ बानायलांगासिनो आरो बे भिडिअखौ आङो मोनसे खोथा आं बुंनानै होखानि माने आंनि चेनेलाबो बे थार्ड चेनेलाबो मनिटाइजेसन जासिगोन आरोना माने वाच टाइमा आरो 200 घन्टाल' नांसिगौ माने 11टा भिडिअजों कमप्लिट जागोन आरोना 4000 घन्टाया 4000 घन्टा नांगौ नालाय बेनिखाय दा आरो 200 घन्टाल' नांसिगौ जिखि जाया नै बे मोनसे भिडिअखौ आपल'ड खालामबाथाय माने 4000 घन्टाया कमप्लिट जागोन आरोना बेनिफ्राय मोनथाम चेनेलाबो मनिटाइजेसन जासिगोन आंना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो माने एसेबां सापर्ट खालामनायनि थाखाय आरो नैबे मोनसेया दाखालि आं हराव थाब उन्दुआना बेनिखायनो सेथर बेरखांदों दा जों मेन रोडआव सफैबाय आरोना बेनिफ्राय बेजाय साइडआव दं फुलुनि दै बेजाय सिदा थांबाथाय माने दिफुबो मोनहैगोन आरोना दिफुआ जोंनिफ्राय 75 किल'मिटार गोजान जायो जोंनि लाङिनिफ्राय आरोना ओमफ्राय सिगाङाव थांबाथाय लाङि टाउन मोनसिगोन आरो बेयो जोंनि लाङिन टाउन आरोना बेनिफ्राय बेसे टार्निं लानांसिगोन आं बेयाव माने बेंकआ बै जाय दङ गोदान खुलिनाय बेयाव सासे लोगोबो दंफायो बेनिफ्राय बेयाव आं लायगोन आरोना माने लोगो थानाय बेंकआव बेजाय सिदा थांबाय थाबा माने दाखाल बय बाथौनि मिटिं जादोंमोन ना जोंनि लाङिनाव बे जायगाखौ मोनगोन आरोना सिदा थांबाय थाबाथाय बेनिफ्राय बेयाव दाखाल बय आब' मिथिनि माने कार्बि एलबाम मोनसे शुट जादोंमोन नैबे जरावनो जादोंमोन आरोना आब' मिथिनि मोनसे कार्बि एलबाम शुट जानाया दायो आङो माने बेंकआव सफैबाय आरोना बेनिफ्राय आङो बेंक सिङाव भिडिअ लादिया दै फैसाखौथ' आं मोनबाय दिनैनो माने इउटुबनि पेमेन्टखौ आं दिनैनो मोनजोबदों दै मोनजोबदोंब्लाबो माने बेंकआव फैसा गैयिनि थाखाय 0.5% लाबोबाय आं दिनै दायो आङो पानिपुरि जानो फैदों दै माने गुलाब जामुन आरोना सोरबा पुस्काबो होननानै बुङो माने सिगां आं नायनो हाथारामोन आं बे बुस्थुखौ नाथाय आङो उनाव सासे मानसिजों थाफानो माने जायै दा फेभरेट जाबाय आरोना बे बुस्थुआ आंनि बेनिखायनो आं दा बेखौ जाबाय थायो आरोना फैबाथाय दायो जों पेमेन्टखौ मोननानै फैबाय आरोना माने इउटुबनि पेमेन्टआ हाबफैबाय आंना स' आं बेजों माबा मोनसे नङा माबा मोनसे लानानै फैखायो आरोना माने गासैबो बारावनो जेसेबांखिनि पेमेन्ट मोनो आं पेमेन्ट लायबाथाय मोनसे नङा मोनसे बुस्थु लानानै फैखायो आं बाजारनिफ्राय आरोना दखाननिफ्राय जिखि जादोला नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना स' नोंथांमोननि सापर्टजों लोगोसे आंनि खस्थ'जों लोगोसे माने आं गावखौनो चेनेलखौबो देरहोलांगोन बेफोरबायदि नोंथांमोना सापर्ट खालामबाय था बिदिनो माने गोबां भिडिअ बानायबाय थागोन आरोना स' थेंक इउ स' माच बेयो मोनसे गिफ्ट आरोना नोंथांमोननिफ्राय बेयो आंनिसिम दिनै